खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्राणेश्वर ब्रह्मआ। दिनैनि गाहाय रादाबाव दं बर'नि साथाम थुनलाइगिरिफोरनो 2020 मायथाइनि साहित्य एकाडेमि बान्था। थामथि खोन्दो बिसायख'थिनि नटिफिकेसन फोसावबाय। रायजो नाङै बिसायख'थिनि हिंसा। बिजेपिआ दिनै थामथि खोन्दो बिसायख'थिनि बिजाथिनि फारिलाइखौ थि खालामगोन। इन्डियान सुपार लिग ISLनि फाइनाल गेलेनाया दिनै जागायसिगोन। स्टार स्ट्राइकार सुनील शेट्टीनि देहायाव कर'ना पजिटिभ। कानाडायाव फावखुंग्रि शेहनाज गिल। दानिया आबुं रादाब। बर'नि साथाम गेदेमा लिरगिरिफोरनो 2020 मायथाइनि साहित्य एकाडेमि बान्था। 2020 मायथाइनि साहित्य एकाडेमि बान्थाखौ फोसावबाय। 2020 मायथाइनि साहित्य एकाडेमि बान्थानि थाखाय साथाम गेदेमा लिरगिरिफोरनि मुङा सायख'जादों। बिसोर साथाम गेदेमा लिरगिरिफोरा जादों रुंसारि धरनीधर औवारी, डॉ अजित बर' आरो निउटन के बसुमतारी। मख'नो गोनांदि गोथेनै लामायाव गोदान आगान सुंद' सल' बिजाबनि थाखाय रुंसारि धरनीधर औवारीनो 2020 मायथाइनि साहित्य एकाडेमि बान्थानि थाखाय सायख'नाय जादों। बेबादिनो गथ'सा बिसम्बिनि थाखाय डॉ अजित बर'खौ खुदिया साहित्य एकाडेमि बान्थानि थाखाय सायख'यो आरो आबै आबौ आरो आं खन्थाइ बिजाबनि थाखाय लाइमोन लिरगिरि निउटन के बसुमतारीखौ लाइमोन साहित्य एकाडेमिनि थाखाय सायख'नाय जादों। फैगौ 6 एप्रिल खालि खुंजानो गोनां थामथि खोन्दोनि आसाम विधानसभा बिसायख'थिनि नटिफिकेसन फोसावबाय। बिसायख'थि आय'गआ थामथि खोन्दो बिसायख'थिनि नटिफिकेसनखौ मैया शुक्रबार खालि इसु खालामदों। मख'नो गोनांदि फैगौ 6 एप्रिल खालि आसाम विधानसभानि थामथि खोन्दोनि बिसायख'थियाव रायजोनि 122 विधानसभा मासिफोरनि गेजेराव मोन 40 मासियाव भट आजावगोन। बिसायख'थि आय'गआ फोसावनाय नटिफिकेसन बादियै थामथि खोन्दो बिसायख'थिनि थाखाय बिजाथिफोरनि नमिनेसनलाइ गथायनायनि जोबथा खालारा 19 मार्च। 20 मार्च खालि बिजाथिफोरनि नमिनेसनलाइ आरो डकुमेन्टफोरखौ नायबिजिरगोन। 22 मार्च खालि बिजाथिफोरनि नमिनेसनलाइ बोखांना लाफिननायनि जोबथा खालार। आसाम विधानसभा बिसायख'थिनि सिगां रायजो नाङै खना खनला बिसायख'थियारि हिंसा। राजखान्थिनि बे हिंसायाव बिसायख'थि गेलेनो सिगांनि बिजाथियाबो बारग'वाखै। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला थांनाय हराव रुपहियाव सासे उदां बिजाथिखौ दुथांफोरा आथिं आखाइ खानानै गाज्रियै बुग्लिदों। बे जाथायाव रुपहि हाटनि उदां बिजाथि आबु सामाया गोब्राबै जखम जायो। रिपर्टनि बादिब्ला उननि समाव जायगानि सुबुंफोरनि मददाव पुलिसआ आबु सामाखौ बोखांनानै देहा फाहामसालियाव थिसनहोयो। नाथाय बिसायख'थिनि बिजाथिखौ सोर बेबादि गाग्लोबदों बेनि बागै दासिमबो गुमुर मोनाखै। ओरैहाय दुमदुमायाव बिजेपिनि बुथ कमिटिनि आफादगिरिखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबनानै जिउ फोजोबनायनिबो खौरां मोननाय जादों। रिपर्टनि बादियैब्ला दुमदुमायाव बिजेपिनि बुथ कमिटिनि आफादगिरि देबानन्द गगैखौ दुथांफोरा गोबौ हाथियारजों गाग्लोबनानै जिउ फोजोबदों। बे जाथायनि लोब्बा थानायनि सन्देह खालामनानै बरदुमसा आरो पेङारि पुलिसआ असम जातीय परिषदनि मददगिरि जय चन्द्र गगै मुंनि सासे सुबुंखौ एरेस्ट खालामदों। दुथां जय चन्द्र गगैखौ पुलिस बिफाना गोख्रों जेरा खालामगासिनो थानाय जादोंब्लाबो बे खौरां सुजुनाय समसिमहालागै बिजेपिनि बुथ कमिटिनि आफादगिरि देबानन्द गगैखौ मा जाहोननि थाखाय जिउ फोजोबखो बेनि बागै दासिमबो जेबो मिथिनो मोननाय जायाखै। अब्लाबो बे जाथायनि आन्दोआव बिसायख'थियारि जाहोन थानो हागौ होननानै सन्देह खालामदों आरो ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिगासिनो दं। मख'नो गोनांदि बिजेपिनि बुथ कमिटिनि आफादगिरिखौ बुथारनाय जाथायखौ गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाला गोख्रों रावजों सोंखारिदों आरो बे जाथायनि सायाव नायबिजिरनो बिथोन होदों। थामथि खोन्दोआव खुंजानो गोनां बिसायख'थिनि बिजाथिफोरनि फारिलाइखौ बिजेपिआ दिनै थि खालामगोन। बेनि थाखायनो गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल, मन्त्रि डॉ हिमन्त बिश्व शर्मा, आसाम रायजोआरि बिजेपिनि आफादगिरि रन्जित कुमार दास आरो गाहाय नेहाथारि फणीन्द्रनाथ शर्मा आरो मिरु बिजेपिनि गाहाय नेहाथारि आरो MP दिलीप शइकिया मोना दिल्लीयाव दंहैयो। मिथिनो हानाय बादिब्ला आसाम बिजेपिनि दैदेनगिरिमोना मैया हरजों हर दिल्लीयाव थांदों। बबेखानि
आसाम रायजोआरि बिजेपिनि दैदेनगिरिमोना दिनै मिरु बिजेपिनि दैदेनगिरिजों सावरायनाय थामथि खोलोब बिसायख'थिनि बिजाथिफोरनि फारिलाइखौ थि खालामनायनि फोसावनायनि बाथ्रा। इन्डियान सुपार लिग सुंद'यै ISLनि गेलेनाया फैयै फैयै फाइनाल गेलेनायसिम सफैनो हाबाय। मिथिनाय जादों दि फाइनाल गेलेनाया दिनै जागोन। बे फाइनाल गेलेनाया मुम्बाइ सिटी FC आरो ATK मोहन बागान FC बे मोननै हानजानि गेजेराव जागोन। फोरमायनाय जायो दि बे मोननै हानजानि गेजेराव फाइनाल गेलेनाया दिनै मोनाबिलिनि 7:30 रिंगायाव जागायगोन। मख'नो गोनां दि इन्डियान सुपार लिग ISLनि फाइनाल गेलेनायाव गोख्रोङै दिन्थिफुंनो थाखाय मोन्नैबो हानजाया जुजिगोन आरो दानिफ्रायनो मोन्नैबो हानजानि गेलेगिरिफोरा साखा-फारा जानायखौ नुनो मोननाय जादों। मिजिं थिजायो दि मोन्नैबो हानजानि गेलेगिरिफोरा गाव गावनि हानजानि देरहासारनायनि थाखाय गोख्रोङै जुजिगोन। स्टार स्ट्राइकार सुनील छेत्रीआ COVID-19 महामारीजों सन्देरजानाय खौराङा गोबांसाखौनो दुखु मोनहोदों। बांसिनै बिनि लोगो गेलेगिरिफोरा दुखु मोननाय फोरमायदों। मोनथिनाय जायोदि स्टार स्ट्राइकार सुनील छेत्रीआ भारतीय फुटबल हानजानि केप्टेन। मख'नो गोनांदि पजिटिभ मोननायनि खौरांखौ गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों फोरमायथिनानै होदों सुनील छेत्रीआ। फोरमायनाय बादियैब्ला गावनि देहायाव कर'ना पजिटिभ मोनदों, बेनि थाखाय मोजां खौरां नङा। नाथाय बेयो थाबैनो मोजाङाव फैनायजों लोगोसे फुटबलनि फोथाराव थाबैनो ओंखारफिननो हागोनखौ फोरमायथिदों भारतनि फुटबल हानजानि केप्टेन स्टार स्ट्राइकार सुनील छेत्रीआ। फोरमायनो नांगौदि कर'ना पजिटिभ मोननायनि जाहोनावनो अमाननि हेंथायै गेलेनो गोनां इन्टारनेशनेल मेचनिफ्राय जानगाराव थानो गोनां जादों सुनील छेत्रीआ। गोदानै रिलिज जानो गोनां सावथुननि मोनसे हाबाफारिनि थाखाय कानाडायाव फावखुंग्रि शेहनाज गिल। मिथिनाय जादों दि आथिखालावबो कानाडायावनो दं शेहनाज गिलआ। मख'नो गोनांदि कानाडायाव एन्जय खालामनाय समनि खायसे सावगारिफोरखौ ससियेल मिडियायावबो शेयार खालामनायखौ नुनो मोननाय जादों। ओरैहाय बिनि शेयार खालामनाय पस्टखौ बिनि लोगोफोराबो गोबां मोजां मोननाय आरो अननाय फोरमायनायखौ शेहनाज गिलआ मिथिहोदों। ससियेल मिडियायाव शेयार खालामनाय पस्टआव गोसोम गाबनि शेयार्ड शार्टजों लोगोसे फ्लेयर्ड जिन्स गाननाय नुनो मोनदों शेहनाज गिलखौ। नाथाय शेहनाज गिलखौ मेकआप लुकआव नुनो मोननाय जायाखै। जाय पस्ट हगारनाया दासिमाव 8 लाखनिबो बांसिन लाइक मोननो हादों माखासे ससियेल इउजारफोरनिफ्राय। सुलुङाव फोरमायनाय जादों दि बिग बॉस 13 आवबो सासे बादायगिरि महरै शेहनाज गिलखौ नुनो मोननाय जादोंमोन। दिनैनि रादाब फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।